खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 17 जानुवारि 2022 समबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोर मोजां। समाजाव लोगो लेवा बांगोन, बयजोंबो गोरोबनो रोंगोन आरो मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन। सुथुरखौ गोरलैयैनो फेजेननो हागोन, जेरावबो देरहासार जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां, गोबां धोन आरजिनो हागोन। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोनगोन। न'खराव दिनै बिसि-फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिमा-बिफानि बोर मोनगोन। बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव मान मोनगोन। लाइमोनफोरा मोजां खौरां मोनगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना जोबोर मोजां। सोरजोंबा बाख्नायजानो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनोबो हागोन। समाजाव गोबां मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। आयाबो बांगोन। न'खराव दिनै बिसि-फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा-फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बिमा-बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन। गुबुननि हेफाजाब मोननो हागोन। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन। लोगोफोरनि अनसायनाय मोनगोन। गोसोनि साननाया मोगथाङाव जाफुंगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। मिथुन राशि गिबि हांखो ख स। दिनैनि साना जोबोर मोजां। जेरावबो आखा-फाखा जागोन आरो गोसो दुंखांगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोबां बिथिङाव जाफुंसार जानो हागोन। गुबुननि अनसायनाय मोनगोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआ जोबोर खुसि जागोन। देहाया मोजाङैनो थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव दिनै अननानै फैगोन। समाजावबो गोबां मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन। बयजोंबो मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो जेरावबो जाफुंसार जागोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। सोरबा लोगोनि हेफाजाब मोननो हागौ। गोसोनि साननायफ्रा जाफुंगोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनोबो हागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा-फाङा खरसाया बांगोन। गोबां धोन खहा जानांनोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। बेफार फालांगियावबो मोजां नङा होनजायो। खहा जानांनो हागौ। न'खराव दिनै अननानै फैगोन। देहाया मोजाङैनो थागोन। गुबुननि हेफाजाब मोननो हागौ। समाजाव मान मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। सिंह राशि गिबि हांखो म ट। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर उसाव-बादाव मोनगोन। गोजोननि आंखाल जानो हागौ। बयजोंबो गोरोबनो रोंनाय नङा। गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोननोबो हागौ। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। नाथाय अब्लाबो लामा सामायाव हान्थियोब्ला जोबोर सांग्रां जानांगोन। जाब्रबथायनि आसा दङ। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। गावनि
गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गगा बायदिसिनाजों देहायारि जेंनाजों गोग्लैनांनो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। कन्या राशि गिबि हांखो प ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां, नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गोबां सुबुंखौ लोगो मोननो हागौ। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थागोन। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर मोजां मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। तुला राशि गिबि हांखो र ट। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोनि साननाया देबार नांगोन। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। देहाया बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों खस्थ' मोननांनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। आरजिनाय धोनखौ दोनथुमनोबो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ। समाजाव मान मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां। गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जागोन। लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। गोदान थांखि लाथ'नो हानाय नङा। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन आरो हान्थिनोबो हागोन। नाथाय अब्लाबो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। वृश्चिक राशि गिबि हांखो न स। दिनैनि साना जोबोर मोजां। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। समाजाव लोगो लेवा बांगोन। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनो हागौ। गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। जेरावबो जाफुंसार जागोन। गुबुननिफ्राय हेफाजाब मोननो हागोन। गोसोनि साननाया मोगथाङाव जाफुंगोन। गोसोनि बोलोआबो बांगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां, नाथाय अब्लाबो खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया मोजाङैनो थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। धनु राशि गिबि हांखो ढ फ भ। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन। गुबुनखौ फोथायनो गोब्राब जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। गोसोनि साननाया देबार नांगोन। रांखावरियाव मोजां, नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। समाजाव मान मोनगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। न'खराव अननानै फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोननो हागोन। बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गोजोननि आंखाल जागोन। मकर राशि गिबि हांखो ख ज। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। बहानिफ्रायबा गाहाम खौरां फैनोबो हागौ। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननाया मोगथाङाव जाफुंगोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। आयआ बांगोन। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। गोब्राब खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन।
गोदान खामानियाव आखाइ होजेननो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनिफ्राय मोजां हेफाजाबखौ मोननो हागोन। सेंग्रा सिख्लाफोरा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स स दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव जिंगा फैगोन। गोनो गोथो साननाय फैगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। गोसोखौ जोबोद उसाव बादाव मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनोबो हागौ। समाजाव मान मोनगोन। गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनोबो हागौ। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव गोबां खहा जानांनोबो हागौ। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गुबुननि हेफाजाबखौ मोननो हागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन। बहाबा थाङोब्ला लामा सामायाव सांग्रां जानाया गाहाम। जाब्रबथायनि आसाबो दङ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। आयाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।